लोगोफोर गोदान भिडिअ लाना फैबाय आं। लोगोफोर बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो फुरा नायजोबलां। लोगोफोर नामानो फेसबुकनि भाइरेल जाबाय थानाय। लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। बोराय मानसि जाबाय नालाय अबसे मा खालामबावनो। लोगोफोर आंनि चेनेलखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर शेयर वाट्सएप फेसबुक लोगोफोर शेयर लोगोफोर मोनसे जोबनायाव मोनसे इन्ट्र फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै। आसलते मा जाजोबखो बर' सिख्लाफ्रा मा जाजोबखो कोई रंडी खा रहा है ये कोई रंडी खा रहा है। डाटा ऑन खालामनाय लोगो लोगो फेसबुकआव भाइरेल व्हाट्सएपआव भाइरेल मा जाजोबखो आसलते मा जाजोबखो। सुबह सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके चुत्तर फैला के ऐसे वीडियो बना रहे हो। अरे शर्म करो। बे फाग्ला बिदिजों जायो। सोरबाखै बेफोरबायदि जादों। अबे साले कभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जा। नोंसोर मानो कैमरा बनाई वीडियो मानो बनाई। कौन है ये लोग, कहां से आते हैं ये? इनके पास ना रहने को घर है, ना रोजगार है, ना पैसा है। मार साले का खोपड़ी तोड़ साले का। गन्थं दंना गैया इसोरनावलाय लाजिनाय होननाय साला गिनायबो गैया नामा। बेफोरबायदि खालामबा मा जागोन साला सैमानि फिसाफोर नोंसोर बेफोरबायदि साला ससियेल मिडियायाव मानो फैयो मानो बिदि भाइरेल प्रमोटरा बिसोर सानैनि थाखाय मा बुङो। लंथं थाग्रा मानसि दंबावोसो। भारतनि मोदी सारा ओरैनो बुङाखै देश बदल रहा है होननानै। ये बहनों यह देश बदल रहा है लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा। लोगोफोर बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। लोगोफोर बे भिडिअनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंमोन निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। क्या माल है यार। सब्सक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुनानै हो लोगोफोर और प्रेस खालामना ला लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान लाबाय। लाजिनो सोलोंदो नोंसोरो। ए भैया इसको क्या बोलता है बोलो तो एक बार। निकल लौड़े पहली फुर्सत में निकल। लोगोफोर नोंसोरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरो मा बुङो।